हेलो गिबियावनो बयबो यूट्यूब नायगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसे आं दिनै मोनसे टपिकखौ लानानै बे भिडिअखौ बानायदों। भिडिअ बानायनायनि उद्देश्यआनो जाबाय जोंनि बर'फ्रा बयबो जाहाथे मोनथियो। लोगोसे दाथ' ससियेल मिडियानि जुग जाहैबाय, बयबो नेट बाहायो, टुइटार, फेसबुक, व्हाट्सएप, यूट्यूब बेबायदिनो गासिबोखौ बाहाय जाहैबाय। दा मोनसे खोथाखौ आं दिनै मैया सानसे जाबाय दाख्लैनिफ्राय नुगासिनो दङ। एसामिस निउज फ्राव किसुमान माबा होदों। जोंनि बर' निउज पर्टेल एबा निउज फरायग्राफोरनि होनायाव दासिमबो बे मोनथिनो गोनां निउजखौ आं नुवाखै। दा बेनि थाखाय सोरबाफोर जुदि बानायदोंबा आं मोनथिया, नाथाय आं नुवाखै हिसाबै आं बे भिडिअखौ बानायबाय। बे भिडिअखौ जों बर'फ्रा बयबो मोनथिनानै लानाया गाहाम होननानै आं सानो। मानोना दा ससियेल मिडियानि जुग जाबाय, नेट अनलाइन गासिबो बेजोंनो खामानि सोलिजोबो। आरो जों उन्दै मानबायहांनायनिफ्रायनो बयबो मबाइलजोंनो थायो जायो। दा बेनिखायनो आसाम पुलिसनिफ्राय मोनसे डिक्लेरेसन होदों। बे बुस्थुआनो जाहैबाय गथ'फोरनि एड्रेस, जेरै गावनि न'नि थं, गावनि नाम बेफोरबादिखौ लानानै ससियेल मिडियाफ्राव होनो नाङा होनदों। लोगोसे स्कुल ड्रेस गाननानै एबा स्कुलाव अबहाय हाबो, मा क्लासाव हाबो, माजों थाङो, आरो जि सोरबा बाइकजों थांबा बाइकनि नाम्बार, कारजों थांबा कारनि नाम्बारफोर एबा बासफोरनि नाम्बारफोरखौ जाहाथे ससियेल मिडियाआव देखायना लाया। आरो गथ'फोरनि मोजां थाखायनो बेखौ खालामनाय जादों। अब्लाबो मोनसे गोख्रों खोथाजों बेखौ बुंदों, जेनेबा माबाफोर जुदि बिपदाव गोलैबायोबा एबा माबाफोर भुल जायोबा बिमा बिफाखौसो खानायनि खोथा होननाय बादि जादों। दा नंखायनो मोनथिना लानाया गाहाम जि स्कुल इउनिफर्माव स्कुलनि फट' एबा गावनि न'नि एड्रेस, गावनि कमप्लिट नाम थाम, बबे जायगानि बेफोरखौ खोन्थानाय भिडिअफोरखौ जाहाथे ससियेल मिडियाफ्राव इउज खालामनाङा होननानै डिक्लेयार होदों। बेखौथ' बर'नि होआखै जाहैबाय, एसामिसनिसो होदों। दा ल'आथ' एसामिसनि होनदोंबाबो बयनावबो खाथि जाहैबाय। बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायदों। आरो बयबो मोनथिनाया गाहाम। जों दा उन्दैनिफ्राय गिदिरसिम गासिबो मबाइलजों, नेटजों, अनलाइनजों, फेसबुक, टुइटार एबा व्हाट्सएप गासिबावबो जों जोंनि फरियालनि फट' होयो, गथ' गथायनि फट' होयो। दा बेफोरनि गेजेराव किसुमान बुस्थुआ होथाव होथावा बेखौ गार्जेनफोरनि सायाव एसे गोख्रों बिथोन होनाय बादि जादों, अर्थात नायनो थिननाय बादि जादों। जेरै गथ'आ मबाइल लाना दं, मा रोखोमनि अबे बुस्थुखौ बाहायगासिनो दं बेफोरबायदि खोथा। लोगोसे दा डिजिटेल किडनेप किसुमान जानायनि सम्भावना जानो हागौ बादि किसुमान खोथाखौ होनदों। दा नंखायनो जों सांग्रां जानाया गाहाम। मानोना ल'आथ' ओरैनोबाबो मोनथिखागौ, होननायावसो एसामिसजों फोरमायदों, खिन्थु बर'फोरनियाव एसे बांसिन खामानियाव बाहायग्रो खोमा। सिगांफ्रावथ' नुखाबाय, दाय गैयाबाबो बिदिनो हमखांनायनि उनावसो निर्दोषि मोनो होनो। मानसि थैखांनायनि उनाव एबा खाजाखांनायनि उनाव निर्दोषि होननानैथ' लाब गैया। दायखौ जोंनि समाजावथ' मोनसे आरो सोलिखायो जाहैबाय, दाय दंनाय गैयैखौ नाया, खाजाना लांदों जेब्ला बे दसि होनानै बेखौ बेनि न'खरखौ बयबो जोङो गाज्रि नोजोरै नायो। दा नंखायनो जाहाथे बेफोरबायदि बिपदाव गोलैया, बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायदों। भिडिअ बानायनायनि उद्देश्यआ दस्रा जेबो गैया, जाहाथे जों बर'फ्रा जाहाथे बिपदाव दा गोग्लैथों। मोनथिखागौ बयबो सिगांनिफ्रायनो जोंनि सायाव पुलिसनि एसे माबाफ्रा बारासिन जायो खोमा, जाहाथे जोंनि बर' हारिनि रावबो बिमा बिफा गथ' गथायफ्रा बिपदाव दा गोग्लैथों। जेरै दा डिजिटेल किडनेप जानायनि खोथाफोरखौ होनदों, बेफोरखौ एसे मोजाङै खेल लाबानो जाबाय। गावनि एड्रेस, गावनि गथ' गथायनि फट'खौ होबाबो, अबेबा बार्थडे सेलिब्रेसन खालामदों माबाफोर, जेनेबा अबहायबा जाहाथे खहा थाया, फट'आव जाहाथे माबाफोर गोरोन्थिफोर दङ नामा बेखौ जों बिमा बिफाया नायनाया दायित्व'। लोगोसे मोनसे खोथाखौ होनबावनो नागिरो, जों दा गथ'फोरनो टाइम पास खालामनो एबा जों बिमा बिफानोबो किसुमान दायित्व' थायो। जों गथ'नो मबाइलखौ होबाय, बियो मा बाहायदों, मोजां बाहायदों गाज्रि बाहायदों। अनलाइनफ्राव किसुमान गथ' उन्दैफोर नायनाङि बुस्थुफोर थायो, किसुमान खालामनाङि बुस्थुफोर थायो, बेफोरखौ खालामफ्लांगोन, बिमा बिफाया मोनथियालासिनो थागोन। नाथाय जेब्ला पुलिसनियाव बे रेकर्डआ थांगोन, अब्ला खिन्थु बिमा बिफायासो हयथ' खाजागोन एबा दाया बिमा बिफायावनो गोलैगोन। नंखायनो जों दा बर'फ्रा एसे सांग्रांथि जानाया गाहाम। लोगोसे डिजिटेल जुग होननानै जों, इन्टारनेट जुग होननानै, अनलाइन जुग होननानै बाहाय गोजावनानै थायालासिनो जोंनि दायित्वफोरखौ जोङो खालामनांगौ, फालिनांगौ आरो नायनांगौ। जि दिनै डिक्लेयारेसन होदों, मैया दाख्लैनिफ्राय मैयाबो मोनसे टक श' जादों, बेखौबो नायदोंमोन। दा नंखायनो जोंनि बर' निउज बिजिंफ्राव एबा पर्टेल निउसफ्राव
होदों होआखै आं नुवाखै नंखायनो बे भिडिअखौ बानायदों जाहाथे जोंनि बर'फ्रा बयबो बेखौ मोनथिनानै जेरै एसामिसजों होयोबा जों बर'फ्रा गासिबो किसुमान मानसिया बयखौबो होननाय जाया किसुमान मानसिया हयथ' एसामिसफोरखौ नायोबाबो किसुमान कमप्लिट बुस्थुखौ बुजिया हिसाबै जेनेबा मा होनदों हमनो हास्लाबाखै जानो हागौ दा नंखायनो आं दिनै बे बाथ्राखौ लानानै बे भिडिअखौ बानायदों बाय जुदि माबाफोर भुलभान्थि गोरोन्थिफोर जायो जानो हागौ आंनियावबो माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिनायजों लोगोसे आं दिनैनि भिडिअखौ आं दिनै एसेयावनो दोनथ'नाय जानोसै गोजोन्थों।